I'm not your servant. गाननांगौ टाइमाव आं गानदों जुमदों जेकबादि गाननांगौ नोंनि खोथा मथ' आङो गाननो जोम आरिनो थुस्रा खुनो जोरायनो गावबो बब लानो मानो होनबाय थाबाय ओमफ्राय आं कनफिउस जाबाय खेमसेयाबोथ' गोदानसोमोन बारा बबावला नैबो हाग्रोफ्रांबायना आं ओमफ्राय बे मेजारमेन्टनि ओरै लांबाय उफाय गैला हास' खावसे थांखाबाय माथो खालामबावनो लास्टआव नायखांनानै बाब्राबबाय दा पानिशमेन्ट दंनो आंना गाबबाय दहाय रियेल गाबबाय दंब्रा बियो आखाइ थाखाय थुख'नानै होजोब्बाय नै थुख'वाखैमोन एक्सुवेलि खेमसिखौ आंखौ सिनख्ल'फिनजोबनो नागिरदों ओमफ्राय मा होनबावदों बियो बाव आं हमथानायाव हाबबाय आं खेमसेबाव गारखाया जाबायना नोङा सिनख्ल'फिनखागोन दोनै नङाला गाबोन लाबो जेदिनै हक नोंनि खानायखौ थाखुलु बानायना होजोबबाय माला मोनायाव आं उन्दुबा आंनोसो उन्दुफालाथ' दायनो नै दरजाया क्ल'ज बे ओरैबादि खानाया आङो जेन नायजायि बादि नों आंनिखौ खानायखौहाय एफाग्राब वानो आं खम गोबावसै आं बेखौ फोलावनाया आं बिदि सानाखैमोनलै आं खोनासङा आं मिथिखाया गावहानो बब लानो मानो होनबाय आं गोजौनिफ्राय हाबाय एसे दाबो बेसेबां गुसुं जादोंखाय मिलायफिननो होनबाय मिलायजायानो आंबा बिखौ अनसि नोंखौहाय आङो खानाय गोमो हास'ना होजोबबाय खर' मासाज होना होबाय आङो आं बुंबाय आंनिखौबो नायना होसै खानाय गोमोन आंनि खानाय गोमोन नायना होआखै ओमफ्राय दान्दिसेनो माबाखौ लायनानै खाफैबाय खानाय हानो होननांगौआनो आं बुंबाय आंनि खानाय गावनायाव खिथि खिथि हाथ्रोना हो खानाय गावनायाव खिथि खिथि हाथ्रोग्रा मानसिया थबस्र' हास'नानै होदों रागजांनो बियो दहाय फुङावहाय दाबसे जायगायावहाय 6000 फैसा हरनांगौमोन आङो 4000 बानो होआ ट्रान्सफार खालामनानै हरदो नों बाखिखौ होननानैहाय रागा जोंदों गोलावानो दंखायो माथो नै आं एडजास्ट खालामना होनो होनबाय दासो चाइनिस बायदि नुदों करियान बायदि मोखांखौबो फिसासो बानायबावनांसिगोन खामारनाव सिखा दाग्रायाव आं मिथिया आंनोहाय मा नोङो आंखौहाय मा इउएस गार्ल बादि नायनो लुबैदों ना मा बुंनानैहाय खानायखौ इदि बानायना होदों आं मिथिखाया आंनो पेन्ट नांगौ शार्ट नांगौ गाथेर नांगौनो जुदि होआ नोंनि खानायखौ आङो नै इदि खालामना दा सिनखागौ आरो भिडिअ फैबाय थाग्रा मानसि बिदि दाखालाम इदि खालामना होजोबबाय आं दे समान खालामग्रोनोसै आं खालामजाग्रोआ बिदि थाबाय था होमबा शपिं मलाव लांनोखा आं मिथिया आदा समान हाबफिनबाय आङो जाफिनबाय दा नुबाय नोंखौ दासो चाइनिस थां माथां फैसासो होफिननायसै नोङो दहाय गाबनाया नुवाखै दासो देनजार नुदों नोंनो फैसा होफिनो आं देनजार सिनबाय दा आं नै साला आंनि खानायाखौहाय 1500 मोनखानायसै होननानैहाय खुसि जादों साला नोंखौहाय एक्सुवेलि दहाय बिथांजोआ बिराद सिन्था जाबायमोन गुसुंद्राय खानाया जजोब्बाय आं खिन्थु अलमस्ट गोलाव दङ जे थांबावदोंसै दां खावसे ओइ र' सोरबा मोजां कमेन्ट होदोंमोनलै नोंखौ आंथ' जेबो होनला र' बेनो देखायनि आं 1 मिनिट मा कमेन्ट होयो बे दानसोरां खाख्लारि मानगोनां ब्रादार फट'लाय दंना गैया औ नैबे दानसोरां खाख्लारिया बुंहरदों आंथ' जेबो बुंले लाजिला खोमा ना नोंनि हिन्जावा हाबा जाना दख'नाखौनो गाना माथो खालि लंपेन्टल' गानसै माथो एमजे मिहि नोंसिना न'खराव एनि टाइम दख'ना गानग्रा दंबा लाबोदो ससियेल मिडियायाव रायजोआ अनसायगोन ना नैबे आब' लिरहरदों मोनसे आरे भाइ फै नायफै राङापारायाव देखायनो आंनो बिसिना सामफ्रामबो दख'ना गाननो लिरदोंबा दख'ना गाना
एक्टर मानसियानो कमेन्ट हरदों नोंखौ देखाय फनसै आं नोंनि हेन्डसामखा नै मा दख'ना गाना नोंलाय बे कमेन्टखौ नुबासो फोथायगोनलै र' नै लाजिला खोमा ना आं हरखादों नोंखौ नै नायलाय I don't care who the hell is गाव मेहनत खालाम आं खामायनानै दोनबाय नों सोर बेटा नोंखौ लाजिनो आं मेहनत खालामदों खस्थ' खालामदों जादों लोंदों गावनि गोसो जेखौ गाननो गोसो जेखौ जानो लोंनो गोसो जादों लोंदों बिकिनिथ' गानाखै होनदों I am not your servant बिकिनिथ' गानाखै होनदों गाननांगौ टाइमाव आं गानदों जुमदों जेबादि गाननांगौ नोंनि खोथा मथ' आङो गाननो जोम आरिनो थुस्रा खुनो जिरायनो सोर नोंलाय मेजाजा गरम जानानै दंगायो आंखौ बिदि फाल्तु जिनिस कुइसन खालामला आं बिनि एन्सारखौ आं बिदिनो होयो हिनजावफोरजों दा जुजिलै भाइ रागा जोंबा डेन्जार बुस्थुसो ओंखायनो आं सिरिल' थायो खोनाबाय दा आंनाथ' मोनसेल' साननाय सिगां समावहाय लंपेन्ट गाननाय मानायफोरखौ हासिबोनायबो जों नुबोदों हासिनाय इभेन दख'नाखौबो गुबुननि माबायाव स्टाइलाव दानायफोरखौ सावनाय नाथाय सोरथ' हमथाबोनो हादों गाननाय जोमनायजों जों गाव गावखौ माबाबाय थायोबा नोंगौ नांगौ समाव जोंहा जोंनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ नांगौब्रा आंबोथ' गोसो जाबानो गाननानै बेरायो गामसा थ' बे गाननाय जोमनाया गाव गावनि गोसोसो दा गोसो होनानै गाज्रिद्राय गानदोंबा बे बेलेग खोथा जायो नायजाथावै खिन्थु मोदोम खोबजोबनायथ' बिकिनिथ' गानाखै मोजां नोजोरजों नायबा मोजांखौनो नुयो गाज्रि नोजोरजों नायबा गाज्रिखौनो नुगोनल' सानो आं बिदि आरो आंहा जेबो कमेन्ट होनांगौ गैयालै ब्रादार नोंहा खोनाखाबाय नोमबाजैनिफ्राय आं मोनसेल' खिथा र' आं मोनसेल' खोथा बुङो बे बाजैखौ माबाखौथ' जर नोंहा एमजेनि सायाव रागा जोंनाय दंबा सालाखौ होलै बे एमजेखौ नायनोनो हाखाला आंबो सालाखौ सुवादखौ गोसोआ मोजां ना आंहाबो बिदिल' सानला गाव गावखौ दोनथ'बाय आं दहाय खानायखौ गुसुंद्राय जाबाय होननानै गाबदोंमोन खिन्थु गुसुंद्राय जायाखै आंबो रोंखागौब्रा बेना नैबे ओरै इसिमल'मोन ना समान जाबाय आरो गोबाङा साननो हागौ आंखौहाय मा एफा एटिटिउड देखायनानै खोथा रायलायदों एटिटिउडनि खोथा फैया बहाय मबे समावहाय मा गाननांगौ मा जोमनांगौ आंबो जथेस्थ' कोनो अकेशनेल बा माबा मोनसे जायोब्ला गावनि ट्रेडिसनेल हिसाबै जुदि आं चयस खालामोब्ला कम्फर्टेबल फिल खालामोब्ला अभियासलि आं गानो बाट अलवेज जे माने बेबायदि गानना थानाय माने जोंनि बे जायगायावहाय जेया ट्रेडिसन माने जेया सोलिया जोंनि बे जेबादि जायगायावहाय रावबो बिदि गानना थाया अलवेज थ' जों जेखौ कम्फर्टेबल मोनो बे आंनि गोसोयो आं जेखौ गाननो गोसो गाननो बेखौहाय एथ' बुंबाय थानायनि लाजिया होननायनि नोङो मा औकात दङ नोङो जाबाय सोरबा आइपिएसनि फिसाला जानांगौ सिरि थादो कमेन्ट होग्राया थाखाय जों खोनासंनांगौ जायो जे बयबो बे ब्रादारखौ फल' खालामनो थांनानै बयबो बे डान्सारां ब्रादारखौ फल' खालामो